जाना हो जाना दूर दिल से ना जाना। Hello friends, this is Roman. Welcome to my Technical Bodo YouTube channel. खुलुमबाय लोगोफोर, आंनि मुङा Roman Technical Bodo YouTube channel आव आं नोंथांमोनखौ बरायबाय। दिनै आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ लानानै फैदों आरो बे भिडिअ आं नोंथांमोननो दिन्थिना होगोन गंसे मबाइलावनो पिक्सआर्ट होनाय मबाइल एप्लिकेशननि जोहै 2D प्रोफेशनल चेनेल आइकन माबोरै बानायनाय जायो। नंगौ लोगो, नोंथाङा थारखौनो खोनादों। नोंथाङा जुदि गंसे PC एबा लेपटप गैया अब्ला नोंथांनि गंसे एंड्रइड मबाइलावनो पिक्सआर्ट होनाय मबाइल एप्लिकेशननि जोहै जोबोद मोजाङै नोंथाङा 2D प्रोफेशनल चेनेल आइकन बानायनो हानाय जागोन। नोंथाङाबो जुदि आंनि बायदि 2D प्रोफेशनल चेनेल ल'ग बानायनो लुबैदोंब्ला बे भिडिअखौ नोंथाङा जागायनायनिफ्राय जोबजासिम नाय, भिडिअखौ स्किप दा खालाम। 2D प्रोफेशनल चेनेल ल'गखौ बानायनो थाखाय नोंथांनो मोनसे मबाइल एप्लिकेशननि गोनांथि जागोन आरो बे मबाइल एप्लिकेशननि मुङानो जाहैबाय पिक्सआर्ट। नोंथाङा पिक्सआर्ट होनाय मबाइल एप्लिकेशनखौ प्ले स्ट'राव थांनानै डाउनल'ड आरो इनस्टल खालामनानै लागोन। अदेबानि आं बेखौ इमान लायो जे आंनि भिडिअआ एसे गोलाव जादों। गोलाव जानायनि जाहोना जाबाय आं नोंथांनो बे भिडिअआव जोबोद डिटेल्सै फोरमायनानै होदों। बेनिखायनो आंनि नैबे भिडिअखौ आं मोननै बाहागोआव बाहागो खालामदों, पार्ट 1 आरो पार्ट 2। नोंथाङा पार्ट 1 खौ नायखांनायनि उनाव आंनि नैथि भिडिअ पार्ट 2 खौ नायहैनो हागोन। जागायनायनि आगोल आं नोंथांनो मोनसे खोथा फोरमायनो नागिरो। नोंथाङा जुदि आंनि बे चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अब्ला साबस्क्राइब सोदोबखौ थुनानै बेखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। तो फैदो लोगोफोरजों जागायदोनि, लेट्स गेट स्टार्टेड। मबाइलाव 2D चेनेल आइकन बानायनो थाखाय नोंथाङा अफकर्स गिबियावनो पिक्सआर्टखौ खुलिनो नांगोन। नोंथांनाव जुदि पिक्सआर्टआ इनस्टल खालामनाय गैया अब्ला नोंथाङा प्ले स्ट'राव थांनानै बेखौ इनस्टल खालामनानै लाग्रोनो नांगोन। अब्ला दानिया जोङो बेखौ खुलिनो थाखाय पिक्सआर्टआव थुनानै होबाय। दानिया नोंथाङा नैबे सिङाव दाजाब सिम्बल नुनो मोनदों, बेवहाय नोंथाङा थुनानै होगोन। तो बेवहाय मोनब्रै अप्शन ओंखारदो, बे मोनब्रैनि मादाव नोंथाङा नैबे ड्र होननाय अप्शनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा नैबे क्रिएट निउ होननाय अप्शनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा मोनसे मेजारमेन्ट सायख'गोन, जाय मेजारमेन्टआ 1:1। गोसोआव जोंनि चेनेल आइकन बानायनो थाखाय जोङो जेब्लाबो स्कुवेर शेपनि साइजखौ जों बाहायनाय जायो। नोंथाङा जुदि गुबुन साइज बाहायोब्ला नोंथांनि चेनेल आइकना दाननाय थांगोन बा नोंथांनिया बेयो सापर्ट जानाय नङा। नोंथाङा बेवहाय खायसे गोबां अप्शन नुनो मोनदों, बेयो जाहैबाय गुबुन मोनसे अप्शन, बेयाव नुनो मोनदों नोंथाङा 4:3, नैबेयाव नुनो मोनदों नोंथाङा 1:1। अब्ला जोङो जोंनि बे चेनेल आइकन बानायनो थाखाय 1:1 जोङो मेजारमेन्टखौ जों बेवहाय सेलेक्ट खालाम। तो पिक्सेलाव बुङोब्ला जों बेखौ बुङो 1024 बाय 1024 पिक्सेल। बेखौ जों जेब्लाबो सायख'। अब्ला बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै लागोन। बेनि उनाव नोंथाङा नैबे सायाव थिरसिन नुनो मोनदों, बेवहाय थुनानै होगोन। तो थुना होनाय लोगो लोगो नोंथांनाव बेबायदिहाय नुजाबाय। दानिया नोंथाङा नैबे चेनेल आइकनखौ जुम आउट खालामनानै लानो हायो। तो आं बेबायदिहाय जुम आउट खालामनानै लाबाय। दानिया जोंनिया फार्स्ट खामानिया जाहैबाय जों बेवहाय टेक्स्ट लिरगोन। तो जेनेरेलि जोङो चेनेल आइकन बानायोब्ला जोंनि चेनेलनि मुंनि गिबि सोदोबखौ जोङो बाहायो। जा हक नोंथाङाबो बाहायनो हागोन। अब्ला जों गिबियावनो बहा थांगोन, नैबे सिङाव नोंथाङा खायसे अप्शनफोर नुनो मोनदों। बे अप्शनफोरनि मादाव नोंथाङा नैबे गेजेराव थानाय टेक्स्ट अप्शनाव थुनानै होगोन। बेबायदि थुनाय लोगो लोगोनो बेवहाय खायसे गोबां अप्शन नुनो मोनदों। मोजाङै नोजोर होयोब्ला नोंथाङा नुनो मोनगोन सिङाव खायसे फन्ट्सफोरनि अप्शनफोर दङ। तो बेवहाय नैबे पिक्सार फन्ट, पिक्सार, बेवहायबो नोंथाङा गोबां रोखोमनि फन्ट्स मोनगोन। नाथाय आं दिनैनि टिउटरियेल आं नोंथांमोननो गुबुन मोनसे आलादा फन्टजों आङो इउज खालामनायखौ सिखायगोन। तो बेयो जाहैबाय नैबे माइ फन्ट। आं नैबे माइ फन्टआव आं गुबुन मोनसे फन्टखौ बेवहाय डाउनलड खालामनानै लादों आरो लानानै बेखौ पिक्सआर्टआव लानानै थांदों। तो नोंथाङा जुदि पिक्सआर्टखौ गोदानै इनस्टल खालामदोंब्ला नोंथाङा नैबे माइ फन्टआव जेबो फन्ट्स नोंथांनिया इनस्टल खालामखानाय थानाय नङा। नोंथाङा जुदि आंनि बे फन्ट्सखौ बाहायनो लुगैयो अब्ला नोंथाङा आंनि नैबे चेनेलनि डिसक्रिपसनाव आं बेनि डाउनलड लिंकखौ होनाय जादों। नोंथाङा बेनिफ्राय बेखौ डाउनलड खालामनानै नोंथांनि पिक्सआर्टआव बेखौ सोनानै लाहै। नोंथाङा जुदि पिक्सआर्टआव माबोरैहाय बे फन्ट्सखौ डाउनलड खालामनानै बेवहाय सोनानै लायो बेखौ जुदि मोनथियाखैब्ला आंनि गुबुन मोनसे भिडिअखौ नायनानै ला। अब्ला दानिया जों मा खालामगोन, फैदो जों बेवहाय थुनानै होनि। माइ फन्टआव जों थुनानै होबाय। अब्ला बेवहाय बेबायदि फन्टनि अप्शन ओंखारबा बे फन्टखौ नोंथाङा सायख'नो नांगोन। तो बेखायनो बेवहाय थुनानै होगोन। दानिया नुनो मोनदों बे सायाव प्रिभिउ टेक्स्ट लिरनाय ओंखारदो। देट मिन्स नोंथाङा बेयाव जायखिजाया जुदि हांखो लिरोब्ला बेबायदि महरनि हांखोआ नुजागोन। तो अब्ला जों दानिया नैबेयाव थुनानै होगोन
जोङो बेबायदि थुनाय लोगो लोगोनो जोंनिया बेबायदि कीपेड ओंखारगोन बेवहाय नोंथाङा नोंथांनि चेनेलनि मुंनि गिबि हांखोखौ बेवहाय लिरगोन दानिया आं बेवहाय लिरगोन टि मानोना आंनि चेनेलनि मुङा टेक्निकेल बड' थ' बेखायनो आङो टेक्निकेल सोदोबनि गिबि हांखो टि खौ लिरगोन थ' आं बेवहाय टि खौ टाइप खालाम दानिया नोंथाङा मोनसे खोथाखौ नोजोर हो बेनि सिङाव नैबे फन्ट साइज दङ बेनि ओंथिया नैबे टि हांखोनि साइजखौ नोंथाङा बेखौ बारायनानै ला थ' बेबायदि बोफ्लावनानै हो बेनि उनाव नोंथाङा मा खालामगोन नैबे सायाव नुनाय अके सिम्बलाव थुनानै होगोन थ' नोंथाङा बेवहाय जेबो दा नुनो मोनाखै नोंथाङा दा बेवहाय मा खालामगोन नोंथांनि दानि बैसो टाइप खालामनाय टि खौ नोंथाङा आखाइजों बेवहाय ड्र खालामनानै होगोन थ' ड्र खालामनो थाखाय नोंथाङा जास्ट आखाइजों बेखौ सुइप खालामनानै हो आं बेबायदि खालामबाय अब्ला नुनो मोनबाय आखाइजों नोंथाङा बेबायदि खालामनाब्लानो टि आखरा बेबायदिहाय बेवहाय ड्र जागोन दानिया जों मा खालामगोन जोङो नैबे सिङाव थानाय अपसनफोराव फैगोन बेनि मादाव नोंथाङा नैबे आगदानि गाहायथाराव थानाय जाबखो सिम्बलाव नोंथाङा बेबायदि थुनानै होगोन दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों नैबे मोनथाम फोथा गोनां अपसन बेवहाय नोंथाङा थुनानै होगोन थुनानै होयोब्ला मोनब्रै अपसन ओंखारगोन बेनि मादाव नोंथाङा नै गिबि ट्रान्सफार अपसनाव नोंथाङा थुनानै होगोन थ' थुनानै होबाय दानिया नोंथाङा मा खालामगोन नैबे टि हांखोखौ नोंथाङा मोजां पजिसनाव दोननो नाजागोन आरो नोंथाङा बे टि हांखोखौ गिदिर खालामनोबो हायो थ' अब्ला जोङो बेखौ आखाइजों बेबायदिहाय खालामगोन आं बेबायदि आखाइजों बोफ्लावनानै होबाय टि हांखोखौ एसे गिदिर खालामबाय बेखौ आं लेफ्ट साइडखौ एसे लाबोनो नाजाबाय थ' अब्ला आं टि आखरखौ बेबायदिहाय दोनबाय दानिया जों मा खालामगोन नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन थुनाय लोगो लोगोनो जोंनिया बेबायदि अपसन ओंखारगोन नोंथाङा जेबो खालामनाङा नोंथाङा नैबे सिंनि अपसनाव एगेन थुनानै होफिनगोन दानिया जों मा खालामगोन नैबे टिनि नैबे दान्थाखौ जोङो डिलिट खालामनो थाखाय जोङो गिबियावनो नैबे कालार अपसनाव फैगोन कालार अपसनाव फैनानै नोंथाङा बेवहाय मोनसे कालार चुज खालामगोन व्हाइट कालारखौ नोंथाङा चुज खालामनानै दा नैबे सायाव अके सिम्बल नुदों बेवहाय थुनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे थामथि अपसन जायखौ जों रेजर टुल होननानै बुङो बे टुलाव नोंथाङा क्लिक खालामनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे अपसनाव थुनानै होगोन जेब्ला थुनानै होगोन अब्ला नोंथांनाव बेबायदि अपसन ओंखारगोन अब्ला नोंथाङा बेवहाय स्क्वायरखौ सिलेक्ट खालामगोन बेनि उनाव नोंथाङा गाहायाव थानाय फिल आरो स्ट्रोक अपसननि मोननैनि गेजेराव नोंथाङा नैबे फिल अपसनाव थुनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन दानिया नोंथाङा नैबेखिनि बाहागोखौ दाननो थाखाय आखाइजों ड्र खालामनानै लागोन अब्ला आखाइजों बेबायदि ड्र खालामबाय दानिया नोंथाङा बेखौ मोजाङैहाय दाननो नाजागोन अब्ला अलमस्ट जाबाय बायदि मोनदों बेनि उनाव नोंथाङा नैबे बाहेराव थुनानै होगोन थ' दानिया जों नुनो मोनदों नैबे जोंनि टि हांखोआ अलपमान मा जादों मथा जादों गिदिर जादों जों बेखौ मा खालामगोन अलपमान दानस्लिबनानै लागोन थ' दानस्लिबनो थाखाय दानि बायदि जोङो आखाइजों बेबायदि बोनानै होगोन अब्ला बेबायदि बोनानै होबाय नोंथाङा जेसेबां फिसा खालामनो बा गिदिर खालामनो लुगैयो बेखौ खालामबानो जाबाय आं हमनानै लाबाय एसेबां गिदिर खालामनो लुगैदों दानिया नोंथाङा नैबे बायजोआव थुनानै होगोन दानिया जों नैबे टिनि आगसिथिंजाय खायसे स्टाइल बानायनो थाखाय जों नावमान दांख्लाबना होबावगोन बेनि थाखाय दहायनि बादि जों बोगोन आखाइजों अब्ला जों बेबायदि बोबाय दानिया जों मा खालामगोन नैबेयाव थुनानै जों बेखौ खेंस्ला खालामनानै लागोन बेबायदि खेंस्ला खालामनानै लाबाय बेनि उनाव जों मा खालामगोन बेखौ जोङो बेबायदि खालामनानै होगोन अब्ला जों बेबायदि खालामबाय दानिया जों नैबेयाव बायजोआव बेबायदि थुनानै होगोन बेखौ थुखांनायनि उनाव जों मा खालामगोन नैबेयाव जों मोनसे हांखो लिरबावगोन आं बेवहाय बि लिरगोन मानो होनबा आंनि चेनेलनि मुङा टेक्निकेल बड' अब्ला बड'नि आं गिबि हांखोखौ बिखौ लिरगोन लिरनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन गिबियावनो नैबे कालारखौ चुज खालामना लाग्रोनांगोन थ' नोंथाङा बेवहाय नैबे ब्लेक कालारखौ चुज खालामगोन बेनि उनाव नैबे सानि अके सिम्बलाव थुनानै होगोन जोङो ब्लेक कालारखौ सायख'दों कारना बेनो जों लिरनाय फन्टनि कालारा गिबिया ब्लेक बेखायनो जों नैथिखौबो ब्लेक होगोन दानिया नोंथाङा जेबो खालामनाङा नोंथाङा नैबे सिंनि टेक्स्ट अपसनाव थुनानै होगोन थ' बेबायदि थुनानै होबाय एगेन जोङो दहायनि नैबे माइ फन्ट अपसनाव थुनानै होगोन एगेन जों नैबे फन्ट्सखौ सिलेक्ट खालामनानै लागोन दहायनि लिरनाय नैबे टिखौ जोङो डिलिट खालामनानै लागोन बेनि उनाव जों बेवहाय लिरगोन बि लिरगोन नोंथाङाबो नोंथांनि चेनेलनि जायखिजाया आखरखौ लिरनो हायो आं बेवहाय बि लिरबाय बेनि उनाव नोंथाङा नैबे सानि अके सिम्बलाव थुनानै होगोन दानिया नोंथाङा नैबेवहाय बेखौ ड्र खालामनानै होगोन नाथाय बेनि आगोल आगोल नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन बे जाहैबाय नोंथांनि नैबे गाहायाव थानाय अपसनाव थुनानै लाग्रोगोन थ' बेवहाय नोंथाङा मोनसे खोथाखौ नोजोर हो नैबे मोननै नोंथाङा बेबायदि नुनो मोनदों बे मोननैखौ जोङो लेयार होननानै बुङो थ' नोंथाङा बेवहाय मोनसे एमटि लेयार सायख'गोन सायख'नो थाखाय नोंथाङा नैबे प्लास सिम्बलाव थुनानै होगोन थुनाय लोगो लोगोनो बेवहाय मोनब्रै अपसन ओंखारगोन बेनि मादाव नोंथाङा नैबे एमटि लेयाराव थुनानै होगोन एमटि लेयार थुना होनाय लोगो लोगोनो बेवहाय मोनसे खालि एमटि मोनसे लेयार बेबायदिहाय फैबाय दानिया जों नैबे लेयाराव जोङो जोंनि गुबुन मोनसे हांखो बिखौ जों लिरगोन गोसोआव लाखि नोंथाङा जेब्लाबो बेबायदि मोनसे लेयारखौ खालामना लाग्रो बेनि उनावसो नोंथाङा बेखौ लिरबानो जाबाय दानिया जोङो सिङाव थांफिनगोन थांना बेवहाय जोङो क्लिक खालामनानै होगोन दानिया बेवहाय जोङो दानि बयनि टाइप खालामनाय बि हांखोखौ जोङो ड्र खालामनो नाजागोन अब्ला आं बेबायदि खनसे ड्र खालामनानै होबाय दानिया एगेन जोङो नैबेयाव थांफिनबाय बेयाव थांनानै नोंथाङा मा खालामगोन
नैबे मोनथाम सिम्बलाव थुनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे गिबि अपसन ट्रेन्सफर्माव थुनानै होगोन दानिया जों नैबे बिखौ गिदिर खालामनानै लागोन गिदिर खालामनो थाखाय नोंथाङा आखाइजों बेबायदि बोफ्लावगोन अब्ला आं बेबायदिहाय पजिशनाव दोनबाय दानिया जों मा खालामगोन नैबे अके अपसनाव थुनानै होगोन बेबायदि थुबाय दानिया नेक्स्ट जों मा खालामगोन नैबेयाव जों थुनानै होगोन दानिया नोंथाङा नुनो मोनदों नैबे टिनि दान्थाया सिंथिंजाय गोलाव दङ जों बेखौ दानस'नानै लागोन दानस'नो थाखाय जों मा खालामगोन गिबियावनो जों नैबे टि थानाय लेयारखौ जों सायख'ना लाग्रोगोन बेनि थाखाय नोंथाङा नैबे सिङाव थांफिनगोन दानिया नुनो मोनदों नोंथाङा नैबे बि आखरा थानाय लेयारा बेवहाय सिलेक्ट जानानै दङ नोंथाङा गोसोआव लाखि जोङो टि खौसो दाननो नागिरदों बेखायनो जों नैबे टि थानाय लेयाराव सिलेक्ट खालामनानै लागोन अब्ला बेबायदि सिलेक्ट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबेयाव थुनानै होगोन दानिया एगेन नोंथाङा नैबे कालार अपसनाव फैगोन फैनानै नोंथाङा बेवहाय नैबे व्हाइट कालारखौ चुज खालामगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे अके सिम्बलाव थुगोन बेनि उनाव दहायनि बादि जों नैबे रेजल्ट टुलखौ जों सिलेक्ट खालामनानै लागोन अब्ला बेबायदि आं सिलेक्ट खालामनानै लाबाय दानिया नैबे अपसनाव आं थुनानै होबाय बेवहाय नोंथाङा नैबे स्कुवेर शेपखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन बेनि उनाव नैबे फिल अपसनाव थुनांगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे अके अपसनाव थुना होनो नांगोन बेबायदि थुनानै होबाय दानिया जों बेवहाय आखाइजों ड्र खालामनानै बेखौ जोङो दाननानै लागोन अब्ला आं बेबायदि ड्र खालामबाय दानिया जोङो जोबोद मोजाङै बेखौ दानस'नानै होगोन अब्ला बेबायदि जाबाय दानिया जोङो नैबे साइडथिंजाय थुनानै होबाय दानिया जोङो नैबे अपसनाव थांगोन बे अपसनाव जों थुनानै होबाय दानिया जों मा खालामगोन मोनथामबो लेयारखौ जोङो मार्ज खालामगोन मार्जनि ओंथिया जाहैबाय मोनसेल' खालामनाय बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन नैबे मोनथाम सिम्बलाव नोंथाङा थुनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे मार्ज होननाय अपसन बेयाव थुनानै होगोन अब्ला थुनाय लोगो लोगो नोंथाङा नुनो मोनदों सिंनि मोननै लेयारा बेवहाय मोनसे जालांबाय दानिया जोङो गुबुन मोनसे लेयार नैबे बि लेयारखौ जोङो नैबे टि लेयारजों जोङो एबार मार्ज खालामगोन नाथाय बेखौ खालामनो थाखाय नोंथाङा गोसोआव लाखि मोनसे खोथाखौ जों गिबियाव नैबे सानि लेयारखौ जों सिलेक्ट खालामनानै लाग्रोगोन अब्ला आं बि थानाय लेयारखौ आं सिलेक्ट खालामनानै लाग्रोबाय बेनि उनावसो नोंथाङा नैबे सिम्बलाव थुनानै होगोन बेनि उनाव नोंथाङा नैबे मार्ज होनाय अपसनाव थुनानै होगोन अब्ला नुनो मोनबाय नोंथाङा मोनथामबो लेयारफोरा जोंनिया मोनसे जालांबाय दानिया नोंथाङा मा खालामगोन नैबे अपसनाव थुनानै होगोन भिडिअआ बांद्राय गोलाव जानायनि थाखाय आङो आद्रा भिडिअखौ पार्ट 2 आव दोनथिनाय जादों पार्ट 2 भिडिअखौ नोंथाङा नायहैगोन होननानै आं आसा खालामनाय जाबाय।